नोंथ' हाग्रामानिसो मानसि माथो नोंथाङा आं मानसिनि खोथा नङा आं प्रमदनिबो मानसि मिथिबाय नों प्रमदनि जानो हाया प्रमदनि मानसिया बेफोरबायदि बुङाना हा बुंदामु जिखुनु जाया नोंथाङा सान हर जेनेबा नोङो हाग्रामाखौनो खोथा बुंबाय थायो जों रायजोनि मानसि नों मालाबा प्रमदनि खोथा बुंफेरदो नामा नों गोरोन्थि नुबा प्रमदा मा गोरोन्थि मावदो मा बुङाखै जेनेबा मा मावदो प्रमदा मा मावदो मावाखै मा मावदो प्रमदा मोनसेबो गोरोन्थि मावाखै हाग्रामाया जेसां गोरोन्थि मावदो होमबाथ' नोङो इउपिएससि नोङो डाइरेक्ट प्रमदनिसो नोंथ' रायजो राजानि नङा नों होमबालाय सोर आं रायजो राजानि नङा नों रायजो राजानि नों मानो नङा हाग्रामाया बड'लेण्ड नाङा होनना बुंगोन हाग्रामायाव मुं नाङा खाथाम मिनिस्टार दोङो बर' मिडियामनि फरायसालिनि थाखाय माबा मोनसे बिना लाना फैनो हादों नामा खाथाम मिनिस्टारा दे हाग्रामा बड'लेण्ड नाङा जों मिथिबाय प्रमदा बड'लेण्ड नाङाखौ दिनै मानो बिटिआर लाना फैखो सोर प्रमदा बड'लेण्ड नाङा होननानै बुङाखैना मानो बुङाखै ओमफ्राय दिनै मानो बिटिआर लाना फैखो मा बिटिआराव मा दं हाग्रामाया माने बिटिसि लाना फैखो हाग्रामाया बिएलटिखौ मान दादोंमोन 1993 आव बड'लेण्डखौ जाफुंथों होननाथ' 1993 आव बिएससि सुक्ति बड'लेण्डखौ जाफुंथों होननाथ' 2003 सनाव बिएलटिनि बिटिसि सुक्ति इनिफ्राय नै जाबाय 2020 सनाव बड'लेण्डखौ जाफुंथों होननानैथ' बिटिआर सुक्ति बेनो नोंसोरो प्रमदखौ मोजां नुयोना प्रमदा जातिनि बिराद मोजां खामानि मावदो जाय खामानिखौ हाग्रामाया बर'फोरनि थाखाय मा मोजां खामानि मावदों जों दुखु मोनोना बड'लेण्ड नाङा माथो मोजां मावखो दालाय प्रमदा मा मोजां मावखो दे प्रमदा मा लाबनानै होआखै बिटिसिनि गेजेराव सेक्सन मोनब्रैया अलरेडि बे बिटिआरखौ मोनखागौमोन ओरैनोबाबो बेयाव प्रमद बर'आ बाज्रुमनो गोनां गैयामोन ना मा प्रमद बर'आ बाज्रुमदो प्रमद बर'आ आन्दलन खालामाखै नामा मा खालायनायालाय दिनै एनडिएफबिआ दिनै बे जिनिसखौ मोननांखागौमोन दिनै एनडिएफबिखौ मानो दिनैहाय एनडिएफबिआ मोननांगौ जिनिसखौ मानो प्रमद बर'आ बारसोमनानै दिनैहाय लिडारगिरि जानो थांखो मा लिडारगिरि मा लाजिया नोंसोरनि हाग्रामायासो लाजिनांगो मानो लाजिनो हाग्रामायाथ' सिगनेसार होदों हाग्रामाया मा सिगनेसार होखो होमबा प्रमदखौ दिनै होदों हाग्रामाया सिगनेसार होखो हाग्रामाया उइटनेस हिसाबै होदों मा उइटनेस हिसाबै मा होआखै उइटनेस हिसाबै होआखै माने होमबा जोंनियाबो प्रमदा मोनसे माबा बिटिआर लाबनायनि मोनसे साइन होना फैदों बेथ' बड'लेण्ड नाङा होननानै लिरना गारबोआखैना माने बड'लेण्डखौ खोमाना दोनखो होमबा माखो बड'लेण्डखौ मानो खोमाना दोनखो नोंसोर होमबालाय मा बड'लेण्ड खोमोरदो नोंसोर हाग्रामाया मानो बिटिसि लाबनाय होनबा बांद्राय सालाखि देखायनो साननाङालै फंबाय नोंबो सालाखि देखायनो साननाङा आदा गासिबो खोथाखौ बबेया मा जादों मा जायाखै एनडिएफबि फेक्सना अलरेडि नोङो गभर्नमेन्टजों रायज्लायनानै अलरेडि जाखागौमोन बेवहाय प्रमद बर'आ सिगनेटरि हिसाबै जानो गोनां गैयामोन माथो एनडिएफबि मोनब्रै फेक्सनखौ सोर ज' खालामदो सोर खालायदों प्रमद बर' खालायदों प्रमद बर'आ माथो गावसोर रावबाय थादों माथो मोथ' गावसोर होदो हाग्रामायासो गावसोर होदो हाग्रामाया गावसोर होनो जाम्बा बायदि खोथा नों जाम्बालाय नों जाम्बा आं नङा नोंसोर जाम्बा नोंसोर बायदिया गोजौ मुजिबा गावनाव गोलैना नोंसोरनो बरग' नोंसोर बड'लेण्ड नाङा होनग्राया सोर नों जुदि एथ'बां सियार मोनबा बोरैहाय नोङो रायजोनो मोनसे इउटुब चेनेल नोंलाय माने सानफोर नोंलाय खालि हाग्रामाखौ रायो प्रमदखौ बुङाखै नोंलाय प्रमदा मोनसेबो गाज्रि खामानि मावाखै प्रमदा सरकाराव सोर दोङो प्रमदा सरकार सालायदो ना हाग्रामाया सरकार सालायदो हाग्रामाया बड'लेण्ड नाङा होनना बुंदों हाग्रामाया 8 थाखोसिमल' बर' मिडियामनि स्कुलफोरा थानांगोन होननानै बुंदों बर' मिडियामनि स्कुलफोरा जोबस्रांलांदों हमगासिनो दोङो मास्टार गैया बबेबा स्कुलाव सात्र गैया प्रमदा माबा बिटिसिखौ सालायदो नामा जेब्ला बिटिआर सालायनानै प्रमदा जेब्लानोखि मोजां खामानि मावनाय नङा अब्ला आं बिखौबो रायगोन सरकाराव सोर दोङो दा आं नों बायदि जाम्बा मानसि बांद्राय रायज्लायनो साना आंबो नों बायदि जाम्बादो बारा रायज्लायनो साना नोंना अभार एक्टिं जायो नों माखासे जिनिसखौ इउटुब चेनेल सालायनोबा रायजोनि थाखाय समानै सालाय मिथिबाय नोंना बांद्राय बेफोरबायदि जानो नाङा गावजों गाव जेबो बांद्राय गावजों गाव मा गावजों गाव दानथालायनाय बुथारलायनाय होननाय जिनिसखौ नोंथांमोना लाबोनो नाङा आरो जानोबो नाङा जों लाबाखै खोनासं जोङो बारे बुंबाय थायो मोजाङै इलेक्सन गेलेनांगो जोंनि मुभिबा मोनसे भिडिअ नुवाखै जे गावजों गाव बुलायनांगो आं मा बुङो बुलायनो नाङा होनना बुङो अनलायनानै इलेक्सन गेलेनोसो नांगोन होनना बुङो बुलायनांगौ आंखौ बेसेबां दमहरो नोंखौ सोर दमहरो बेलाय नोंनि खोथा बे नों गाज्रि मावबालाय नोंखौ दमहरखागोन मा गाज्रि गावसोरनि बाथ्रा बुङोबालाय गाज्रि जायो रायजोनो जि मावनाय बेखौ रायजोनो बुंनो हाबा दानो गाज्रि मोनो लाजिलाबो नोङो नों बर'नि मा मोजां मावो नोंलाय हाग्रामाया बर'नि मा मोजां मावदो नङा मैया दाखालि प्रमद बर'आ 30,000
कर'ना भाइरासनि थाखाय आतंक जाना दङ होननानै ओमफ्राय 1000 मानसि थैदों होनना बुंबाय माला थैखो माला 30,000 थैखो माला 1000 थैखो जेबो हिसाब गैया नामा 1000 थैदो होनना बुंदो नामा बियो नोंसा हाग्रामाया मानो बुंनाय नोंसा हाग्रामा आदाया मानो बुंनाय जे आसामाव कर'ना भाइरास फाया होननानै मानो बुंनाय हाग्रामाया मानो बुंनाय हाग्रामाया मानो बुंनाय कर'ना भाइरास फाया होननानै हाग्रामानि बाथ्रा लाना जुदि जेराव मेरावनो मानसिफोरा गिदिंनाय मोनबा बि बेमार जाना थैगौमोन माथो नोङो खिनि एम्फौनि सेनेल ला नोङो बेनो साबसिन नोङो जाम्बा लरग' ट्राक बोराय मोखां बायदि लानांगौ जोंनि सिगाङाव नोंलाय मानो लाजिदो बाबु नोंलाय नोंखौ मा लाजिलाबायनो मोखांखौलाय नोंलाय मा मोखां नोंलाय लाजिदो बुंनायखाय दा हासा हिनजाव लाबाव नोङो सानैसो हाबावोबा मानो लानो सासेयानो बेस साला बेजोंबो हमजानासो होनाय माथो नोंलाय लासिं सिंनो आयौ नुदो ओइ खोनासं जों सानैनि जोङो सानैदो 7 बोसोर गोसो थोलायदो 7 बोसोर प्रमद बर'आथ' बर' जाथिखौ थगायदोंसो माथो जेबो थगायाखै प्रमद बर'आ हारिनि मोजां खामानि मावदो प्रमद बर'आ हारिनि मोजां खामानि मावदों हाग्रामाया मा बुङो हारिनि मोजां खामानि मावनाया हारिनि मोजां खामानि मावनाया बड'लेण्ड नाङा होनना बुङो नामा हारिनि मोजां खामानि मावनाया क्लास 6सिमल' बर' मिडियाम थानांगौ बाकिफोरा इंलिस जाजोबनांगौ बेफोरबायदि बुङो नामा नोंसोरनिया नोंसोर जाम्बासो दाबो नोंसोर जाम्बा